हेलो लोगोफोर खुलुमबाय बयखौबो वेलकाम बेक टू माय चैनल लोगोफोर ओमफ्राय नै लोगोफोर दहाय आं फुचका लानानै फैदोंमोन ना दखाननिफ्राय ओमफ्राय नै दा जोङो फुचका जानायनि चेलेन्ज खालामनो नागिरदों आरोना लोगोफोर ओमफ्राय नै दा प्लेटाव रानबाय आङो माने ओरै मोनसेयाव 12टा ओरै आं 12टा लाबाय आरोना ओमफ्राय नै लोगोफोर आंनि फुचका जानायनि चेलेन्ज खालामग्रा लोगोआ बेनो आरोना बेनि नामानो जाहैबाय गोमखां जोंनि आब'नि फिसाला बियो नायलांदो लोगोफोर जोङो 1 मिनिटनि चेलेन्ज खालामगोन बेवहाय जोङो 12टा फुचका लाबाय आरोना लोगोफोर 12टा बेयाव 12टा ओमफ्राय सोर देरहायो नायलांदो होमबालाय लोगोफोर Dia ramai. Mending pakai tangan. Tangan dia kami mulai. Dia ini kayak guide milik kerja na. Saya dia milik guide milik sana kemudian yang guide bisnis na. Angin dalamnya jatuh sih. Untuk menunggu apa sih na.